गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया। आं दिनै बिसनायाव उन्दुनाय उन्दुनाय संसार जानायनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आं दिनै संसार जायाखै नंगौ, नाथाय आं सानो संसार जानाया जोबोर मोजां। संसार जानानै गथ' गथाय खांनाया जोबोर मोजां। जोङो रोंनांगोन। प्रब्लेमा गासैनियावबो जायो, न'खराव, हिनजावनियाव, हौवानियाव। जोङो गासैबो बाथ्राखौनो शेयार खालामलायनांगोन। हौवायाबो हिनजावनो, हिनजावाबो हौवानो, आरो न'खरनि मानसियाबो गावनि बिहामजोनो आरो फिसालानो। जोङो साफ्रोमबो मानसियानो गासैबो बाथ्राखौ शेयार खालामलायनांगोन। न'खरनि मानसिया मा सानदों, फिसालाया मा सानदों, बिहामजोआ मा सानदों, जोङो रायज्लायलायनानै, जोङो जमा जिरायनानै जोङो रायज्लायलायनांगोन। बेनिफ्राय दिनै आंनि साननाया मोजां जायाखैब्ला बेखौ आंनि हिनजावा बुंनांगोन, नोंनि साननाया जायाखै। आरो हिनजावाबो मालाबानि समाव गाव हारसिं मायबा मोनसे साननानै रागा रागा जाबाय थानो हागौ, रागा रागा जाबाय थानो हागौ। बेखौ हिनजावाबो खोन्थानांगोन, हा नों हारसिं रागा रागा जाबाय थायोब्ला बे संसारा जानाय नङा। नों खोन्थायोब्ला बेनि मायबा मोनसे मोजां एन्सार ओंखारगोन, हौवानिफ्राय नङाब्ला न'खरनिफ्राय। जोङो खोन्थालायोब्लासो, जोङो बाथ्राखौ सावरायलायोब्लासो जोङो बुजि मोनलायगोन। जोङो गावबा गाव रायलायलायालासिनो स्रि थालायनानै नोंबो नोंनि साननाय बायदि, आंबो आंनि साननाय बायदि, बेफोरबायदि सानलायलायोब्ला मालाबाबो जोङो न'खर गंसेखौ दानो हानाय नङा। न'खर गंसेखौ दानायाथ' गोजाननि बाथ्रा, जों हौवा हिनजाव जों सानैजोंनो संसार जानो हानाय नङा। आरो न'खरनि मानसि दंबोयो। जों हौवा हिनजाव रुजु रुमु संसार जानानै न'खर गंसेखौ माबायदि दागोन? सिम्पोलसा आइडिया, जोङो मोनफ्रोमबो बाथ्राखौनो जोङो सावरायलायनांगोन। आंनि आइ आफाया मानो रागा जोंदों, प्रब्लेमा मा? आं आइ आफाखौ मानो रागा जोंदों? आंनि आइ आफाया बिहामजोखौ मानो रागा जोंदों? जों गासैबो बाथ्राखौ जोंनि गेजेराव जोङो शेयार खालामलायगोन ना, बे न'खर गंसेया मालाबाबो बाया। बे आंनि साननाय। आंथ' गोबां बुंबोबाय, जों न'खर गंसेखौ दानो थाखाय जोंनो गोबाव सम नांगौ, न' गंसेखौ बानायनो थाखाय जोंनो गोबाव सम नांगौ, नाथाय बेखौ सिफायनो थाखाय जोंनो सानसेबो नाङा। थेर बेथेर खालामजोबनो हायो, जों बुख्रुबजोबनो हायो, सिफायजोबनो हायो, नाथाय जोङो न' गंसेखौ बानायनो जोंनो गोबाव सम नांगौ। थिग बेफोरबायदिनो संसार जानानै संसारखौ जोङो माबायदि दैदेनलांनांगौ, जोङो माबायदि रायलायनांगौ, मोनफ्रोमबो फिसा फिसा बाथ्राखौनो जोङो खोन्थालायनांगौ। हिनजावा हौवानो, हौवाया हिनजावनो, न'खरनि मानसियाबो, जों गासैबो बाथ्राखौनो सावरायलायगोन ना, बे संसारा मालाबाबो बाया। सोरनियाबा गोरोन्थि जागोन, आंनियाबो गोरोन्थि जानो हागौ, हिनजावनियाबो गोरोन्थि जानो हागौ, आरो न'खरनियाबो गोरोन्थि जानो हागौ। नाथाय जोङो सावरायलायोब्ला मालाबाबो बे सल्भ जायो बाथ्रा गैया। जों सावरायलायियावसो बेफोरबायदि जाथाया जायो। जायोना जाया? साफ्रोमबो मानसिया गावबा गाव स्रि स्रि थानानै गावबा गावनि गोसो बायदि खामानि मावनो नागिरोब्ला बोरै जागोन? सोरबा सासेया सिं जानांगोन, सोरबा सासेया फिसा जानांगोन। दिनै आं खोनासंनानै थाथ'नांगोन, गाबोन आंनि बाथ्राखौबो हिनजावा खोनासंनानै थाथ'नांगोन। अब्लानिया संसारा बेसेबां मोजां जागोन। आं सानो आरोना, संसार जानाया जोबोर मोजां, ओरैबायदि मोजां। हौवा हिनजाव थालायनानै गथ' गथाय खांनानै न'खरनि बिमा बिफा रुजु रुमु जों संसार जानो हायो। जोङो। बुजिलायैयाव गासैबो गावबा गावनि साननायखौ जाफुंजानो लुबैनायाव जोंनि संसारा थेर बेथेर जायो। गासैनिबो साननाया माब्लाबाबो जाफुङा, माब्लाबाबो जाफुङा। गोरोन्थि जानो हागौ सोरनिबा साननाया, नाथाय नों सिं जानानै मानिनो हानांगोन। अब्लानो सोरनिबा आंनि संसाराबो गाज्रि जाया आरो सोरनिबा संसाराबो माब्लाबाबो गाज्रि जाया। जों दिनै फेसबुकआव इउटुबाव लिरनानै जेबो लाब जाया, जेबो लाब जाया। दुनिया मिनिगोन, सोरबाया हिनजावजों लोगो जागोन, सोरबाया हौवाजों लोगो जागोन। सानैखौबो गाज्रि मोनग्रा थागोन, सानैखौबो मोजां मोनग्राबो थागोन, बे दुनियानि मानसिया। आरो आं फंसे बाथ्राखौ बुङो, बे दुनियायानो मा, बे दुनियानि मानसियानो मा। आङो लाइफआव गोबां बुंबाय, बे दुनियानि मानसियानो मा, दिनैनि दिनाव मा। सोरबाफोर आंनि इउटुबनि लाइफनि गेजेराव फैयोब्ला खोनागोन आंनि बाथ्राखौ, आं मा बुङो। दिनै आं बुंला, दिनैनि दिनाव बे दुनियानि मानसियानो मा। सोरबा मोनथिनो लुबैदों बे दुनियानि मानसिया मा सानो गावबा गावनि थाखाय, आरो बेखौ मा होननानै बुङो। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला, मानो होनोब्ला उन्दुनानैसो बानायदों, नायग्राफोराबो गाज्रि मोनगोन। आंनि साननाया बेनो भाइ, संसार जानाया जोबोर मोजां, संसारखौ जों जोबोर मोजाङै जानो हायो आरो दालांनो हायो। न'खर गंसेखौ जोङो सिफायनो थाखाय बानाया, जोङो न'खर गंसेखौ समायना साजायनो थाखायसो न'खर गंसेखौ बानायो। जोङो बुजिलायनांगोन, सावरायलायनांगोन, फिसा बाथ्रा। बेफोरबायदिब्ला दुश्मनजों मा नांगोन, हा? दुश्मनजों माबायदि नांगोन? बाथ्रा फंसे सावरायलायाब्ला जोङो गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन, आं थानानै बानायदों सेल्फि भिडिअ। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।